बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जानाय धरनीधर बर' बिथांखौ दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बावदों। काजिरङा आरो माहारियारि मानास हाग्रामायाव हाग्रा बिफाननि मावथि महरै गोख्रों खामानि मावबोनायनि थाखाय बे बान्थानि थाखाय आसाम सरकारजों सायख'जादों बिथां धरनीधर बर'आ। बिथाङा बे बान्थानि थाखाय सायख'जानायनि उनाव बिथांनि नखरजों लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोराबो गोजोननाय मोनदों आरो सरकारनिसिम साबायखर जासिदों। आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जानाय धरनीधर बर' बिथांखौ माखासे आफादफोरा मान बावदों। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा माहारियारि मानास हाग्रामानि गेस्ट हाउसआव फैनानै गांसे आर'नाइजों मान बावदों बिथां धरनीधर बर'खौ। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। आसाम गौरब बान्थानि कारणे आंखौ सिलेक्शन खालामनाय कारणे आं असम सरकारनि सब मन्त्रि आरो एमएलए लोगोसे असमनि जि माननीय मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो आंनि गोसोनिफ्राय धन्यबाद हरदों आं बिसोरखौ आं बिसोरनि सायाव कृतज्ञता ज्ञापन खालामदों। दिनै आङो এই बान्था मोननायखौ आं हारसिंनि कारणे नङा आंनि लोगोआव जि माखासे खामानि खालामदोंमोन काजिरङायाव आंनि फरेस्ट गार्ड फरेस्टार अफिसार गामिनि मानसिफोरा नोंसोरनि बायदि साংবাদিক आरो एबो मानासावबो जि माखासे जोंनि फ्रन्ट लाइन स्टाफ दङ फरेस्ट गार्ड फरेस्टार लोगोसे गामिनि मानसिफोरनि सबनिनो आरो घरि बेबायदि एनजिअफोरनि आरो सानि उपरवाला अफिसारफोरनि सबनिनो माने सापर्टआव दिनै मोजांके खामानि खालामनाय मोनसे सुबिदा मोनदोंमोन आङो बे सुबिदा मथे काजिरङायाव 24 बोसोर खामानि खालामनानै बेयाव मासेबो गान्दा थैनो खोथारनो हायाजासे आङो 1996आव एकेबारे नील खालामना होदोंमोन। तार बिसोर आरो उनाव आङो काजिरङा बे मेन रेन्ज अफिसाव थानायावबो 2003आव मासेबो गान्दा खोथानो होआखैमोन। बेफोरनि मुल कारनानो जादों मा मानसिफोरजों मोजांके मिलि जुलि खामानि खालामदोंमोन आङो मिलि जुलि मिसिं मानसिफोरजोंबो मिसिंफोरजों मिलिना जादोंमोन बिसोरनि आलि आइ लिगां नारासिगा बिगु बिसोरनि बिखुफोराव आङो सब माने बिसोरजोंलाय आङो पार्टिसिपेट खालामदोंमोन। पार्टिसिपेट आं निजिनो खासे माने सिफुं सुग्रा आं बिराद मोजां मोनो गतिके बे सिफुं सुनानै गथाय मानसिफोरजोंलाय मिटिं माटां खालामनानै मिटिङावबो बिसोरखौ आङो बुङोमोन जे न'आ समनो लोगो जानानै बेखौ लाखिनांगोन एबे भगबाना सृष्टि खालामनाय एबे जिब जानुवारिनि एबाव जिरायना थानाय बिसोरनिबो मोनसे मानसिनि समाननो अधिकार दङ बेबायदि बुंनानै गथायखौनो माने बुजायनानै गथाय मानसिफोरा सब माने समर्थन खालामदोंमोन जे नाय से बर' सारदोंलाय सबनो मिलिजुलि मोजांके बिसोरो प्रटेक्शनाव सहाय खालामदोंमोन बिनि थाखाय सिखारि फायनोनो हाया जादोंमोन बे ओनसोलाव आरो लोगोसे मा खालामदों बे मोनसे स्कुलबो फालिदोंमोन এই मोनसे एलपि स्कुल मानसिफोरखौ मिसिं गथ'फोरखौ फरायनाय कारणे बे स्कुलनिफ्राय थांनाय बोसोराव खासे एसिएस मोनदों गतिके मोजां बाथ्रा गतिके इडुकेट खालामाबोला मानसिफोरा जुदि मिथिया जिब जानानै मा इम्पर्टेन्ट मा रल दं बेबायदि आरो दंफां लाइफांनि मा रल दं बेखौ जुदि बुजिया होमबोला बिसोरबो माने रैखाथि होनायखायनो आगबारिना फाया गतिके जोबोर मिथिनाय मानसिफोरा बिसोरखौ मोजांके बुजायनांगोन मोजांके जुदि हजागता खालामनो हायो होमब्ला सबनो आगबारिना फैगोन दा मानासावबो एबावबो बेबायदि मोजांके मिलि जुलि सबनो माने बुजायना होनायाव दा नोंथांमोना नुबायनो दा एखेबारे बि जायगालाय खाथि खाथि बे माने बारेङा बारि काहि बारि लाहुरि लांदां पारा बि जायगालाय एखेबारे मदन दावराय बारि তাৰপিছত खान्थाल गुरि बि जायगालाय काहि टेमानि बि जायगालाय गथाय काहि टेमानि गामिफोरा बि जायगालाय लाबदां गुरि बि पानबारियावबो बि जायगा गथाय बर' हारिनि गेजेराव गथाय आं सेस्था खालामदों जे मोजांके बुजिनाय कारणे এইबादि मोनसे राष्ट्र उद्यान दं नेशनेल पार्क दं जिनाखि पृथिबीनिफ्राय बेखौ इउनेस्क'निफ्राय बेखौ वर्ल्ड हेरिटेज साइट होनना डिक्लेयार खालामना होदों आरो बे माने भगबाननि सृष्ट एसां मोजां नेचार नङा बाप आरो एसां जिब जानुवार दं नुब्ला माने कल्पना खालामनो हाया गतिके मानसिफोरा सबो लोगो जानानै बेखौ रैखाथि नांगोन आरो भगबाना माने बर' हारिनि मोनसे एखेबारे এনেকুৱা मोनसे सम्पत्ति এই सम्पत्तिखौ जुदि गोमाना लायो नङा सिगां मानसिया बेखौ बानायनो हानाय नङा
गतिके बे मानासा इसां सहकि कल्पना खालामनो हाया जियावनाखि पिगमि हक दं आरो गल्डेन लेंगुर दं बेबायदि एसां जिब जुनार दं 60+ मेमेल्स दं दे पृथिबियाव बेरावबो गैया दे बे पिगमि हक मात्र जोंनि मानासावनो दं बेसां गौरवनि बाथ्रा भाबिनानै बिदि दाउनि खेत्रआवबो जुदि नायना बेसां more than 480 स्पिसिस बार्ड स्पिसिस दङ गतिके भेरि रिच बाय'डाइभार्सिटि बे गतिके एखौ रैखाथि होनायनि खारने आरो एबाव टुरिस्टनि उपराव डिपेन्ड खालामनानै गलाय रैखाथि होनानै गलाय जुदि मोजाङै लाखियो टुरिस्टनि लस खालामनानै टुरिस्ट फायब्ला खाथि खालानि गामिनि गथ' गथायफोरा एबनो मोनसे जिबिका माने जियानो थानाय मोनसे सुबिदा मोनो बेबायदि दा नुदों नोंथांमोना बेसां लस गरिबाय आं फायब्ला जेला 1200 फायोब्ला लजानो गैया मोनसे बासबारि लजानो दाथ' एखेबारे 20-25तासो लस जाबाय एखेबारे मानासनि এই बासबारिनि रेन्जनि खाथियाव बेबायदि दा भुयापारायावबो जादों बिदि पानबारियावबो जादों गतिके एबायदि मा टुरिजमनि कारण मोनसे टुरिजम इज ए फास्टेस्ट ग्रोइं इन्डास्ट्रि एबाव मोनबो खैबो हाङा आरो एबाव मानसिफोरा एबनो जियायना थानो हायो गै दे सबनो चाकरिनि कारण आखा खामासिनो एफोराव जुदि मोजांके टुरिजमखौ जुदि माने एट्राक्शन खालामनो हायो नङा होमब्ला मानसिफोरा मोजांके एबाव लिभलिहुडखौ माने मेनटेन खालामनो हायो गतिके उइदाउट गोइं टु दि आदार प्लेसेस फर वर्किं they can maintain their livelihood in the depending upon this tiger reserve जिब जुनारखौ थिनानै एबाव मानसिफोरा जानो हायो गतिके बिखौ रैखाथि होनायनि जोंनि कर्तब्य नोंसोर माबा आसरित जागोन नेपालावबो जुदि हाङा चितवन नेशनेल पार्कआव बेयाव मोननैसो माने बे गथाय पृथिबिनि देख बादिनि मानसिफोरा फैयो अकल बे गान्दा आरो मोसा मुफुर बेखौ थिनानै बिसोर बेयाव सोलिना दं गतिके मानो हाया आरो मोनसे बाथ्रा खिन्थु पृथिबिनिफ्राय नोंसोर मुवा मिथियो जे पिगमि हकखौ गियानो होनदोंमोन खिन्थु बे पिगमि हकआ अकल एबाव थाबाय बिखौ जुदि आङो बुंनोसै साक पृथिबियाव माने आमेरिकान मानसिया चन्द्रलोकआव हांबाय आरो मेगनबो मेडिकेल साइन्सआव मेगनबो माने अपारेशन खालामनो हायो ब्रेननिबो अपारेशन खालामनो हायो खिन्थु पृथिबिनिफ्राय जुदि मोनसे जिबौ गिया जानो हाङो नङा बिखौ बेबायदि साइन्टिस्टआ फायब्ला बानायनो हानाय नङा गतिके फायनाय गथ' गथाफोरा जि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आरो बड'लेण्डनि जिबनसा गथ' गथाय दङ एबनो रिसार्च खालामनानै गलाय मोजांके माने गथाय पृथिबियाव नाम खालामनो हायो बेबायदि सासे डक्टर दैमालु बर' होननानै बिथाङा मोनसे मोजां बिजाब लिरबाय फ्लरा अफ बड'लेण्ड होननानै गलाय खम गौरबनि बाथ्रा नङा बिथाङा डिसकभारबो खालामदों बेबायदि स्पिसिस मोनसे ग्राउन्ड अर्किड इउल'फिया मानि होननानै मोनसे स्पिसिस बिथाङा डिसकभार खालामदों एबाव ब्रिटिशफोरा नुदोंमोनखौ बेखौ फट' लांनो हायाखैमोन दा बे बिथाङा फट' लादों गतिके बेबायदि एबाव बहुद माने एन्डेन्जार माने स्पिसिस एबाव दङ गतिके आं भाबियो रिसार्चनि खेत्रआवबो बहुत सुबिदा दङ दा दिनै भालुक बेसेबां 12-13ता भालुकखौ खारदों आरो दिनै जे मोनसे मासे मैयानो सासे मानसि खोथारबाय नोंसोरनि बायदि हांबुदिया बुंदों मानो एहागे जादों आं बुंदों दा मा बड'लेण्डआव बहुत मोजां जादों जुदिও मानसि थैबाय जागलाय मोनसे दुखनि बाथ्रा खिन्थु अन्य साइड बे मोनसे मास सिनाखि होदों जे बेयाव जिब जानुवारनि जथेस्थ संख्या बारिदों जिहेतु मोनबो पसिं गिया गतिके बड'लेण्डनि मानसिफोरा जोंनि खाथि खालानि मानसिफोरा सबनो सहाय सहयोग आगबारायदों बिनिखायनो दिनै मानासा जोंनि बड'लेण्डआवनो नङा गथाय अসমआवनो नङा भारतआवनो नङा गथाय बिश्वयाव गम मोनगोन मिथिदों जे मानासा এইবাदि मोनसे गेदेर माने वर्ल्ड हेरिटेज साइट बिश्वनि ऐतिह्य क्षेत्र नाखारदों सबनो मिथिदों बिनिखायनो देख बेदिकनि मानसि टुरिस्टफोरा बेयाव फाय दं गतिके आं भाबियो फायनाय माने इयुन जोलैफोरा जुदि मोजांके सहाय सहयोग खालामो रिसार्च खालामो नाना धरननि बेफोर माखासे रिसार्च खालामनानै गलाय जुदि आखौ फकास खालामनो होमब्ला आरो मानसिफोरा एट्राक्शन जागोन बहुत स्कप दं बेबायदि जोंनि गान्देमाला हाथे माने बे ड्रेगन फ्लाइ आरो दिनाव खाथे बेबायदि एन्टमलजि बेहाके एम्फौ एम्बुलु बेबायदि बहुत माने दाउनि सायाव सबखौनो दंफां लाइफांनि खेत्रआव बेयाव जेरै माखासे बेलेग नेशनेल पार्कआव मोना खिन्थु एबाव मोनो गतिके विश्व ऐतिह्य क्षेत्र खानाय उनावनो इनो विश्व ऐतिह्य क्षेत्र खामाखै बिनि उनाव मोनसे क्राइटेरिया थानांगौ बिनि बेस खालामनानै बेखौ विश्व ऐतिह्य क्षेत्र खालामदों 1985 होनायखौ विश्व ऐतिह्य क्षेत्र खालामबाय बे खालामनायाव
एकेलगे 5 खान माने बेबायदि नेशनेल पार्क बिसर ঐতিহ্য क्षेत्र खालामदों किन्तु बे क्राइटेरिया माखासे खालामब्ला बे मोनसे क्राइटेरिया थानांगोन गुन थानांगोन बिनिफ्रायबो निफ्राय खालामनाखौ बिसर ঐতিহ্য क्षेत्र खालामो जुदि बिखौ क्राइटेरियाखौ नाय नङा मानासनि बिसि क्राइटेरिया दं सबनिसाय मानास बि क्राइटेरिया मोनसेया जाबाय N9 N10 N7 बे माने N9 जाबाय माने इट इज एन आउटस्टैंडिंग एग्जाम्पल रिप्रेजेंटिंग ongoing ecological and biological process in the evolution in the evolution of the plant species গতিকে এব মানে এইবাদি নয় ongoing process আর এন্টানা যাবাই ইট ইজ এ সিগনিফিকেন্ট ন্যাচারাল হ্যাবিটেট ফর ইনস্টিটিউট কনজারভেশন অফ বায়োলজিক্যাল ডাইভার্সিটি having outstanding university including those threatened species from the point of science and conservation ebo eibadi jibo janwar dong eibadi mane biodiversity dong you can't compare with other national park gotei bini gane bo monse kartia ar ebo 60 plus mammals 60 teni bo bisi dong ebo mane ahar jagara janwar आरो मोनसे बि जाबाय मोनसे मा N7 बि जाबाय मथन गुरिया एबादि जागा नङा मोनसे एसां माने मोजां नायनो माने समायना बेयाव थायोब्ला बेमारि मानसियाव मोजां जानो हांगोन एसां मोजां जागा गतिके आं वेलकाम बि मोनसे क्राइटेरिया जाबाय N7 इट हैज एक्सेप्शनल नेचारेल सिनिक बिउटी एन्ड हैविंग एस्थेटिक भेलु किन्तु बाकिफोराव गैया एसां मोजां समायना जागा बेयाव बेमार जाब्लाबो मोजां जानो हांगोन गतिके आङो सबखौनो माने एपिल खालामो सबखौनो अनुरोध खालामो सब माखासेनो फाय मानासनि हाग्राखौ लाखिनांगौ जिब जुनारखौ लाखिनांगौ आरो एबाव मोजांके टुरिज्माव माने पार्टिसिपेट खालामनानै निजिनि लिभलिहुडखौ माने एबावनो माने ओरै खालामनो हायो आरो माने आर्जन खालामनो हायो मोनसे गभर्नमेन्टआ सबखौनो साकरि होनो हाया किन्तु এইবাদি জায়গা এব दा बेसां मोर देन माने 200 जिपसि दा एब गथ' गथाय माखासे सलिना दं बे ड्राइभार दं ओनार दं आरो सोरबा टुरिस्ट गाइड दं हटेल माखासेयावबो माने 20-25टा हटेल दं बेफोर माखासेयाव गथाय बेसां खामानि मानसि दं आरो एब बेसां जेसां प्रडाक्सन जायो बे माखासेया सब बेखौनो माने एबजर्ब जायो गतिके बेबादि इट इज ए इम्पर्टेन्ट प्लेस Guwahati may not be known by others, but Kokrajhar they may also be known by the others. But Manas होनब्ला बिश्वनि जे माखासे माने प्रकृति प्रिय बिसोर माखासे स्वप्न मिथियो जे एसे एबादि मोनसे जायगा दं जिनाखि नायनो लागा जायगा गासै टुरिस्ट खासे फैदों माने बो मटरसाइकेलानो आं बुंदों बेखौ हलेन्डनिफ्राय फैदों नों मानो फैदों दा बि बुंदों बि बुङाखै नों मानो फैबाय माबादि फैबाय सोर खाथाबाय होननानै होमब्ला बि बुंदों मा र' सार आं मोनसे खाथानो बे हानानै आरो मटरसाइकेलाव थांबाय थांनानै मोनसे बिजाब लाना फैदों होमब्ला बे बिजाबाव लिरना थिथायबाय आंखौ Manas is one place to be visited by the tourists out of 100 places of the world बेबादि जायगा बा बिनि कारणे बि फैदों मानासआ माबादि जायगा एसां समायना नुब्ला मानसिफोरा जे माखासे फैयो बेखौनो आङो कबिताबो लिरदों पर्वतर সৰ্বোচ্চ হিমালয়ৰ পাদদেশ ভূটানৰ সেউজীয়া পাহাৰৰ বুকু ভেদি হৌহাই বৈ আহিছে মানা নদী কি যে অপাৰ মহিমা সময় সাপেক্ষে সলনি হয় ইয়াৰ ভিন্ন কীৰ্তি কি যে অপৰূপ দৃশ্য নিদেখিলে নোৱাৰি প্ৰকাশিব অহৰ্নিশে হৌহাই বৈ আহিছে মানা নদী হাঁহিছেনে কান্দিছে নোৱাৰো বুজিব হেৰহ মানা মাতৃ কিয় বাৰু এনেদৰে অনাদি অনন্তকাল হৌহাই বৈ আছা এয়া তোমাৰ আনন্দ উল্লাস নে অশ্ৰুৰে বিনাইছা সমভাগী হ'লহেঁতেন জানিব দিলে তোমাৰ অন্তৰৰ কথা প্ৰকৃতিৰ বৰ জীয়ৰী মানাহাৰা ষ্টেডিয়াম বিভিন্ন জীৱ জন্তু গছ গছনি পক্ষী কুলৰে ভৰা কি যে মনোমোহা সৌন্দৰ্য অৰে জীৱন চাই থাকিলেও অন্ত নহয় জীৱনৰ সাৱলীল ধাৰা এনেকুৱা ইমান তাতে মথন কৰি গ'লে দেখিবি এতিয়া মানে সুনীল আকাশ স্নিগ্ধ বতাহ বিমল নদীৰ জল গছে গছে ফুল ফুলে ফুলে ভমৰা কি যে সুন্দৰ ধৰাতল ইমান ধুনীয়া জায়গা মন প্ৰাণ মহি যায়গৈ বেমাৰী মানুহ থাকিলে তাতে মানে ভাল হ'ব এনেকুৱা ধৰণৰ জায়গা গতিকে মই অনুৰোধ কৰোঁ আহক মানাসৰ সৌন্দৰ্য উপভোগ কৰক মানুহৰ মানাহৰ জীৱ জন্তু উপভোগ কৰক আমাৰ মানাসক আমি হয়তো বিশ্ব দৰবাৰত আপোনালোকৰ নিচিনা ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াৰ জৰিয়তে আমি যেন প্ৰতিষ্ঠা কৰিছোঁৱে আৰু ভালদৰে মেছেজ দিব পাৰোঁ that Manas is one of the famous place in the world যাৰ কাৰণে
যোৱাবাৰ আমি গোটেই ৱৰ্ল্ডৰ ভিতৰত বাঘ সংৰক্ষণৰ কাৰণে আমি কনজাৰভেশ্যন এক্সিলেঞ্চি এৱাৰ্ড পাবলৈ সক্ষম হৈছোঁ গোটেই পৃথিৱীৰ ভিতৰত পৃথিৱীত মাত্ৰ 13খন থকা দেশৰ 13খন বাঘ থকা দেশ আছে আৰু তাৰে ভাৰততে 52খন ৰাষ্ট্ৰীয় উদ্যান আছে তেনেকুৱা ব্যাঘ্ৰ প্ৰকল্প কিন্তু সেইবোৰৰ মাজত মানাছে আমি 10 বছৰত 2 গুণ বাঘ বৃদ্ধি কৰিলে আমি মানে সেই পুৰস্কাৰটো পাব লাগিছিল কিন্তু আমি 3 গুণ বাঘ বৃদ্ধি কৰিছোঁ গতিকে আমাৰ প্ৰশ্নই নাই গতিকে আমি সবচেয়ে হায়েষ্ট একেবাৰে ওপৰত আছোঁ সেইকাৰণে গ্ল'বেল টাইগাৰ ফৰ্মৰ পৰা আমাক সেইবোৰखौ মানে কনজাৰভেশ্যন এক্সিলেঞ্চি एवार्ड होदों बेबादि केट्सनि एवार्ड मोनदों माने कनजारभेशन एश्योर्ड स्टैंडार्ड टाइगार कनजारभेशननि किनि आरो घुरि मोनबाय माने एवार्ड माने इंटरनेशनल रेंजारफोरनिफ्राय एवार्ड मोनदों बेबादि गथाय सेबनि एकेबारे मानासआ दा बहुत लाइमलाइटआव फैदों गतिके आं भाबियो जोंनि बर' हारिया सबनो लोगो जानानै गलाय फायनाय गथ' गथाय सबनो जुदि आगबारना फाय नङा बेखौ मोजांके लाखिनानै गलाय रैखाथि होनाय कारणे भबिष्यतआव बहुत बोसोरहालागै बेखौ माने रायजो राजाखौ बाहायनानै गलाय जाय थानो हागोन मोनबो लकसान जाया मोनबो खैबो हाङा गतिके बेखौ माने आं भाबियो मा मानास इज जास्ट लाइक लाइफ लाइन अफ दि बड'लेण्ड टुरिजिम बड'लेण्ड टुरिजिमनि मानासआ मोनसे एकेबारे जीवन रेखा बादि गतिके आङो सबखौनो फैनाय गथ' गथायफ्रा जि इउनिभार्सिटियाव फरायना दङ मबा बेलेगाव फरायना दं बेफोर माखासेयाव फैनाय बहुद रिसार्च खालामनो हायो दा जोंनि बेबायदि मैगं मोनसे दङ माने फेरादाफिनि ना बे फेरादाफिनि माटिकालदाब बिखौबो दा गामि गामि जुदि फैनाय गथ'फोरा रिसार्च खालामना जुदि गायनानै लानो हायो नङा मा बे मोनसे फुड मा माने भेरि माने हाउ इज कल्ड दैट माने निउट्रिशियास फुड बेफोर माखासे बेरावबो मोना गतिके এই मानासआवनो मोनो गतिके आरो बिनि सायावबो आरो मोननैसो माने मेडिसिनेल प्लेन्ट दं बेबायदि मा होनो काटिमल होननानै गलाय फाथै बादि जाब्ला रम रमके हमो मानसिफोराथ' पागला जाना नुब्लाय फंसे माखा गतिके मा बाय'डाइभार्सिटि रिच बाय'डाइभार्सिटि कल्पना खालामनो हाया गतिके फैनाय गथ' गथायफोरा एबाव रिसार्च खालामनाय बहुत स्कप दं बहुत स्कप दं जिना जि एबाव खालामनानै गलाय निजुके थिथिनो हायो बिनिखायनो माने मिडियामा मोनबो फेक्टर नङा बर'यैनो फरायनो हायो बर'यैनो फरायनानैबो गेदेर मानसि नीलराम सेरि दा बे रिसार्च खालामबाय दं JNU प्रफेसारनि बेबायदि खासे माने आरो डक्टर दिगन्त नार्जारि बिथाङाबो माने प्रफेसार जाना दङ सब बर' मिडियामाव फरायनानै गलाय मिडियामाव जि मिडियामानो जाथों जेब्ला नोंनि टेलेन्ट थागोन नोंनि जेब्ला इच्छा थागोन बेबायदि दैमालो बर'या बे बड' मिडियामाव फरायनानै गलाय बे रिसार्च खालामनानै गलाय दा बड'लेण्ड माने फ्लरा अफ बड'लेण्ड लिरबाय बेबायदि फ्लरा अफ मानास नेशनेल पार्क लिरनो हायो गतिके फ्लरा अफ माने एन्डेन्जार माने स्पिसिस लिरनो हायो बहुत स्कप दं गतिके आई request all the students those who are meritorious in any students studying in different universities they may come here and they do research in case of tourism as well as the flora as well as the fauna and orchid in various subjects they can do research they can come in the picture that yes this kind of very rare species are there गतिके आं इखिनिखौनो बुंनानै गलाय बड'लेण्डनि सबखौनो आंनि आरो रायजो बड'लेण्डनि सब आइजो आइ आरो सेंग्रा सिख्ला आरो जोंनि फरायसा फरायसुलि सबखौनो रिकुवेस्ट खालामो सबनो मिलिजुलि इखौ रैखाथि नांगौ आदारवाइज सोरबा जुदि इखौ मोजांके बाहायना लानो हाया होमब्ला सोरनि उनाव सोरनि मानसिफोरा सोरखौनो दखाराब खालामगोन मानो नोंसोरो बिखौ बेबायदि खालामबाय माबा 1900 जादोंमोन बिनिखायनो एन्डेन्जार्टिक जादोंमोन किन्तु 1992 सनाव बे एन्डेन्जार्टिक माने বিশ্ব ঐতিহ্য ক্ষেত্ৰ 1982 आरो बिखौ दिखांना लाबाय गतिके सबनो आगबारिना फाय बेखौ रैखाथि होनांगौ रैखाथि होदोनो मोजांके सहाय खालामनांगौ आरो एबाव नोंसोर मा नुदों बेसेबां टुरिजिम सोलि दं दा गतिके इट इज ए भेरि ग्रेट प्लेस इट इज ए most prestigious place and a most valuable place and it is the only place I think just like lifeline of the Borderland for the coming generation. नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्व बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड एलिफेन्ट राइड टी टावर रिभार रेफ्टिं भिलेज भिजिट्स फ्रिबेलि इथनिक फुड माल्टी कुजिन बायदि सुबिदा थागोन
बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराई जंगल रिजर्व मानास नेशनल पार्क कियाटी गाउन